जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन क'क्राझारावबो देरहाबायमोन जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो होमबा बे भुला सोरनि जाखो BPFनि हाग्रामा बिथांनि भुल जादों एक्चुअली हाग्रामाहा जथेस्थ' BTCआव दोहौ दङ रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै आरो नंगौ गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनदों नंगौ गिबियावनो आङो गासै बड'लेण्डनि आसामनि रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोदों खुलुमबाय गिबियावनो नंगौ आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हास्रा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एडभाइजार सिनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेम चन्द्र झा दा नोंथां सोंनाय बायदि बेनो नंगौ जेननाय देरहानाया मोननैबो थाखाय आं सिगाङावनो होनबोबाय थाखादों खिन्थु जेनगोन होननानैथ' रावबो गेलेया देरहागोन होननानैसो गेलेयो आरो बेखायनो स्ट्रेटेजिया सब समाय देरहानायनि राव फाव गासिबो देरहानायनि खारन देरहानाय जेननाया थाखायो नालाय आं बावहाय गोसोआ दुखु मोनदों खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै आरो नंगौ गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनदों बे जिनिसाथ' जाखायो सिगाङावनो होनबाय थाखादों बे जोंनि एबारनि खेलाया जे लकसभानि बिसायख'थिया 3 खनायारि जागोन फारसेथिं थाबाय माबा UPPL थाबाय ओरै BPF आरो थाबाय जों कंग्रेस आखाइ पार्टी दा बावहाय बे मोनथामजों थानाथानिया जाखागोन दा नर्मेलि आं मिटिं माथाङावबो होनबाय थादों जे BPFनि भटार्सफ्रा कंग्रेसनि भटार्सखासोमोन कंग्रेसआ गोबाव सम जिरायनायावहाय बा एलायेन्सआवहाय BPFआ बे कंग्रेसनि भटखौ लानो देरहाबाय थादों जों दिनै नामायबोबाय ओंखायनो BPFआ गोब्राब जागोन बे खोथाखौथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन आरो खुला खोथाखौ आं दिनै बुंनि नोंथांमोननि गेजेरावहाय BPFआ जेनामोन कंग्रेसआबो जेनामोन इलेक्शननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार जोंना हाइकामान्डनिफ्राय APCCनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय उदालगुरि दरं उदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलाय दिनै नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों अब्ला बिथाङा बुंबाय थिग आसे गर्जन आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड थांबाय बारलांबाय गासैबो समाया बारलांबाय जेब्ला इलेक्शना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय बिनि उनावसो माबा सेंग्राखे सेंग्रा फाथायबाय थाबाय जावलिया बावलिया जिरायदोनो गर्जना जिरायनांगौ जाहैदों आंखि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा आं पार्टिखौ थगायगोन नामा आंथ' थगाया थाइसे थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा आरो बेबायदि हामखाया आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों बेबो अननायजानो दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो BPF जेननायनि खारनाबो बेनो खारन भटार्सफ्रा कंग्रेसनि भटारनो BPFनि भटार्स आरो BPFनि भटारानो कंग्रेसनि भटार आरो जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन क'क्राझारावबो देरहाबायमोन जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो होमबा बे भुला सोरनि जाखो BPFनि हाग्रामा बिथांनि भुल जादों 100 बार आं हाग्रामाखौ गाज्रि होनाखै खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमावसो दिनै BPFआबो जेननो गोनां जादों कंग्रेसआबो जेननो गोनां जादों गले गले होनबाय थाखादों जे कंग्रेसनि भटार्सफ्रा BPFनि भटार जादों सिगाङाव कंग्रेसनि जोबमोन दा बेखायनो जोंनि भटआ कमन दा बेखायनो जों एलायेन्सखौ लुबैदोंमोन सिट शेयारिंखौ लुबैदोंमोन एलायेन्सथ' नङा दा नोंथां होननाय बायदि हाग्रामाया बिराद बुरजा भट मोनदों बारा बुरजायावहाय UPPLआ देरहायाखै जुदि कंग्रेसआ खम मोनबावोमोनब्ला हयथ' बे भटआनो हाग्रामानाव थांगौमोन दा बेखौ नायोब्ला एक्चुअलि हाग्रामाहा जथेस्थ' BTCआव दोहौ दङ रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों खिन्थु बाथ्राया ओरै जाबाय नों इलेक्शनावथ' माखासे टेकनिकेलनि खोथा फैबाय ना दा बे जिनिसखौ बियो हयथ' नांगौ बायदि मानसिफोरनिफ्राय एडभाइस मोनाखै बा सोरनिबा रं एडभाइस लानो बे आवगायबाय थादों दा बेखायनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखै आं ओरैबो लादों फारसेथिं बिथांमोनाथ' नै दानि BTCआवथ' एलायेन्स गभर्नमेन्ट नङा होमबा टेकनिकेलि एलायेन्स रासि नहय जानो BTC बनावा फारसेथिं बिधान सभायावबो एलायेन्स दङ दा बबेया नंमारगौ हाग्रामाया जेनुइन ना ओरैनो रायजो राजाखौसो थगायबाय थादों बेहायबो सन्देह थादों दा बेखायनो हाग्रामाया गावखौ क्लियार खालामग्रोनांगोन गावनि जे
दानि बे BTC गभर्नमेन्टआव जे बिथांमोना एलायन्स दङ दा बेखौ बोखारनानै लाग्रोनांगोन बे बिधान सभानिफ्राय बोखारनानै लाग्रोनांगोन बे अब्लासो रायजो राजाया फोथायगोन दा बेफोरबायदिखौ साननानै हयथ' एसे थलं थलं नुनानै जेरैबायदि भट मोननांगौमोन हाग्रामाया मोनाखै दा बेबो आरो रायजो राजाया खिन्थु दिनैसिमबो BPF जों दं अर्थात हाग्रामाजों दङ आरो मावग्राफोर दङ दा बेखौसो बियो नांगौ बायदि कोअर्डिनेट खालामनो रोङाखै ओरै मोनथाम ग्रुप थायो मोनफ्रोम पार्टियाव मोनसे जाहैबाय टप जायखौ हाइकमान्ड होनो डिसिसन मेकिं बडि थायो बिनि उनावहाय केडार लिडारफोर थायो केडार लिडार आरो बिनि गाहायथारावहाय वार्कार्सफोर थायो दा बे वार्कार्स केडार लिडार आरो टप लिडार्सफोरनि गेजेराव नांगौ बायदि कोअर्डिनेट जायाबा बोसोन आरो एडभाइसआ मिलायलायाबा दा बेवहाय पार्टिया प्रब्लेम जायो